वेलकाम टू समफ्रामारि ब्लग चेनेलाव नोंथां भिउअर्सफोरखौ बरायग्रोनाय जाग्रोबाय स' लोगोफोर दिनै आङो ओरै दाबसे जायगायाव ओंखारलांगोन लोगोआव खानाय गोलावबो दंफायो दिनै मा बुंनो लोगोफोर आङो सासे मानसिखौ लोगो लाहैगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय येस सार दा नोंथांमोना भिडिअनि थ्रुयै नुनो मोनगोन लोगोफोर दायो जोङो फाइनालि गुटखा मास्टारखौ लोगो मोनफैबाय दायो जोङो गुटखा मास्टारनि न'आव थांसिगोन हेल' लोगोफोर दायो जोङो मय दङ नुखाबाय नोंथाङा सोरजों दङ आङो फाइनालि आङो मोनफैनो हाबाय बिथां गुटखा मास्टारनि न'सिम आङो दायो गुटखा मास्टारनि न'आव दङ दायो जोङो टाउनसिम थांसिगोन ना बे समाव जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर जोङो दायो शपिं खालामनो थांसिगोन टाउनसिम थ' दा बिदिब्ला फंबाय ना मा बुङो ना थांसिगोन लोगोफोर दायो जोङो मेन र'डआव सफैबायनो पिपिलि गारिसो लानानै थांसिगोन जोङो बाबु स' लोगोफोर दायो जोङो थांगासिनो दङ बाजार इन्डियायाव जोङो हाबहैगोन हा औ सोरखौ लायो लादो बाबु थांगासिनो दङ लोगोफोर बिदिब्ला जोङो नै पिपिलि गारिजों थांगासिनो दङ लोगोफोर गारिजोंसो नै लोगोआव सोर सोर दंजोबो बेरायहैसिगोन आरोना साबसक्राइब खालामना लोगोफोर दायो जोङो हिमालय हटेलाव ओंखाम जानो लाग्रोसिगोन ओंखाम जानायनि उनाव जोङो थांगोन आरोना स' लोगोफोर दायो जोङो ओंखाम जाखांनानै थांसिगोन दायो अट'आव पिपिलि गारियाव गाखोफिनसिगोन जों माने साथाम नालाय जोंथ' बाइकजोंसो फैदों नालाय बेखायनो जोङो पिपिलि गारियाव गाखोनो नांफिनगोन आरोना बिबाजैजों भिडिअ खालामगासिनो थाबायगासिनो दं बिथांमोना सानैजों बिबाजै बिबोनां रायज्लायगासिनो दङ हनै भिडिअ खालामदों गुटखा मास्टार बिबाजैजों बाजार इन्डिया थांगोन जाहैदों मा बायगोनथाय माबायदि मोनदों अट' गाखोनालाय मोजां मोनदोंनो जोंना फंबाय गुटखा मास्टारा दायो थांसिगोन आरोना ना मा बुंनो फंबाय स' लोगोफोर फाइनालि बाजार इन्डियायाव सफैबाय जोङो बायसिलाबायनोसै आराय थाखा टेक थाखा आराय थाखानि बायलाबायनायसैलाय नै एसे नायलाबायनानै स' लोगोफोर माबायदि बाजार इन्डियायाव सोरबा जुदि मोजां गाननो लुबैदोंब्ला फैनो हागोन बाजार इन्डियानाव नै दाथ' गोजां बोथोरबो सफैबाय गोजां बोथोरनि माखासे बरिया माल दं आरोना बायनोसै बेखौ लायो आरोखि मा बुस्थु इयो
interesting. करना पड़ेगा माबायदि बुलाय बेफोरावलाय माबायदि दङ मोजां दंना गैया गाननायदो दे गस्ला नायदोंलै लोगोफोर गस्ला नायगासिनो दङ मादानि उन्दै फसायाबा लांखाया दा फंबायना मानो लाङै जोंलाय अजस्त्र गस्ला दङ नै बियाव लंपेन्टनि गस्लायै बासि 1.5 थाखा 1 थाखा 2 थाखानि लांनायाव दङ बरिया थोन बिदि टाइटसो गाननो लुबैयो आंलाय ए लोगोफोर दाबोनो बेरायसिगासिनो आइसक्रिम जादों नामा आइसक्रिम जाबाय मोनजाबाय आइसक्रिम दौजानायसै गार्लफ्रेन्डखौ मिट खालामनो फैदों आइसक्रिम जानो गार्लफ्रेन्डजों फार्स्ट टाइम सल'खौबो दायो जोङो बिशालाव फैबावबाय नै बिशालाव जोङो ड्रेस नायबावबाय फंबायनि थाखाय सल'खौबो दायो नै जोङो फंबाय गुटखा मास्टारा जेकेट नायदों आरोना गोजां बोथोरनि थाखाय लंपेन्ट लाबाय आरो जेकेट नायगासिनो दङ फसायदोंब्ला लासिगोन आरो बिथाङा फाइनालि जोङो शपिं खालामखांनो फैबाय दायो जोङो न' फारसे हान्थिफिनसिगोन आरोना न'आव थांफिननोसै जोङो मोनाबायबो एसे मोनालायबायानो माने बेरायनानै बुहुत बेरायबाय जोङो नोंथांमोनासो भिडिअआव बेरायाखै नुनो हागौ खिन्थु जोङो बुहुत बेरायबाय आरोना मोसौखौनो लायबावाखैमोन दायो थांसिगोन नङा दान्दिसे वेलकाम बाबु दा फंबायखौ लिंबोदों आङो बेरायनो थाखाय बिनि थाखाय आंखौ थेंक इउ होनदों फंबाया बिनि थाखाय गोजाननि थाबाय लोगोफोर मोनाबायबो नै दायो न' फारसे आवगायबाय जोङो फंबायखौ आङो ससे दोनलांफिननोसै दोनलांनायनि उनाव आङो थांफिननोसै आरोना न' फारसे स' दिनैनि थाखाय भिडिअआ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट आरो लोगोसे गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामलांनो दाबावसै थेंक इउ स' नै बाय बाय